ओरै दङ जाहैबाय नै जोंना कुकु ब्र दङ आरोना नै बेनि कुकु ब्रआ जोंना बयबो सिनायखायो नङा होमबा माबोरै दङ मोजां ना मोजां ना मोजां दे नोंनालाय मोजां थिगैनो दङ पूरा ढीला ढीला ओहो धीरे धीरे भाई लोग नहीं तो गिर जाएगा ओ माय गॉड इसके साथ होगा नया खुलुमबाय लोगोफोर हेपि रिपाब्लिक डे दिनै मोनसे शर्ट राइड थांनो नागिरदों आरोना दायो माने जे आंखौ लेंहरदों गावसोरनि माने श'रुमनिफ्राय राइड दङनो ओमफ्राय आङो ससे फैबाय आरोना ओरैबायदि जाबाय लोगोफोर माने आंथ' जायगानि नामखौ मिथिया माने बियो बुंहरबाय नालाय लकेलाव थाफैनो थिनबाय ओमफ्राय आङो मा लकेलाव थाफैबाय बेनिफ्राय मा फन रिसिभ खालामा ओरैबायदि जोंसिजोब्बाय आङो माने आङो उल्था गिदिंनानै थांफिनबाय आरोना ओमफ्राय दायो बियो फन खालामनानै लेंहरफिनबाय लकेलाव थाफैफिन होननानैहाय आङो मा डाइरेक्ट थांफिननानैहाय मा जालुकबारि मोनहैफिनखाबायमोन माने फन रिसिभ खालामासै नालाय थांबाय खोमा साननानै आङो उल्था थांफिनबायमोन आरोना ओमफ्राय दायो मा बियो फन खालामनानै लेंहरफिनबाय ओमफ्राय आङो दायो दंफैयो लकेलावहाय ओमफ्राय बेनिफ्राय ओरै गिदिंनानैहाय जायगानि नामखौ आंबो मिथिया नालाय जायखिजाया गावसोर लेंहरदोंल' ओमफ्राय बेनिफ्राय आङो थांसिगोन ओरै गिदिंनानैहाय बै लामा मोनसेजों थांसिगोन आरोना सरलपारा दिनैनि राइडआ ओरैबायदि मजा जागोन माने इभेन्ट दङनो माखासे गेलेनाय बा माबा माबि इभेन्ट दं आरोना ओमफ्राय बाहायनो थांगोन आंबो एसे बाहागो लाहैसै ना मा होनो हरै बिदिब्ला नायलांदो माने लोगो मोनफैबाय आरोना बिराद नागिरहैबाय आंखौहाय आन्दायदों दा आन्दायदों हेपि रिपाब्लिक डे हेपि रिपाब्लिक डे ओमफ्राय आं इखौ लिंहरदों लखरायाव ओमफ्राय इयो फैनानै आरो थांफिनदों आरो ओमफ्राय आरो फन खालामनानै लिंहरफिनबाय आरो फैफिनबावबाय दा ओरैजाय दङ गरभाङा पिकनिक स्पट इयाव वाटारफलबो दिनै राइडआ जागोन फिसा पिकनिक ओमफ्राय गेम एक्टिभिटिस थागोन आरोना नोङो जुदि बेवहाय लाकि ड्र'बो थागोन लाकि ड्र'आवहाय नोङो हेलमेट हेन्ड ग्लभ ओमफ्राय राइडिं गियार्स जायखिजाया मोनगोन आरोना मोनसे ना मोनसे मोनखाथारो आरोना मोजां गेलेबा आरो लुदु ओमफ्राय बायदिसिना गेम एक्टिभिटिस दङ देरहाबाथाय प्राइज दं आरोना जागोन बिदिब्ला प्राइजखौ लानो नाजानोसै ना मा होनो थांजोबबाय बिसोरो थाङाखै ओइयाव दं जानायनि लाहार फाहार लादो हेलौ हेपि रिपाब्लिक डे हेपि रिपाब्लिक डे दायो दंफैयो नै ओमफ्राय हरजायबो दं आरोना 290 एडभेन्चार नै रील बनाइछको भिडियो बनाइ पुरा राइडिङ गियर्स पनि आइसक्यो তোমাক মই স্টাर्ट পেক কৰিছো लोकल फाटी গৈছে स्टार्ट पेक কৰিছো आजाखै लंफेना सिबाय पुरै हाइ सिके स्टेबल लाबोखादां ओंखायनो नै बेखौ थाके बोट राइडार्सफोर दं आरोना माने इभेन्ट दङ नालाय ओमफ्राय बाहाय माने प्राइजखौ लानो नाजानोसै आरोना बेहाय जों गेट मोनफैयो आरोना ओमफ्राय बाहाय मा खालामनांगौ एन्ट्रि खालामनांगौ नै ओमफ्राय बाइकखौ नायदो ओरै दङ नै V4 R15 V4 मडिफाइ आरोना ओमफ्राय नैबे जाबाय आंनि नै ओरै दङ जाहैबाय नै जोंना कुकु ब्र दं आरोना नै नालागे एकु नालागे हेलौ बेनि कुकु ब्रआ जोंना बयबो सिनायखायो नङा होमबा माबोरै दङ मोजां ना मोजां ना मोजां दे नोंनालाय मोजां थिगैनो दङ दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय हेपि रिपाब्लिक डे हेपि रिपाब्लिक डे फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना गोसोखौहाय मोजां मोनबाय लोगो मोननानैहाय दा नै ओरै सफैजोब्बाय गासिबो बेखौ लाखिदो नै गथ'फ्रा लामायावहाय ओमफ्राय लामाखौ हगार हरा R1 Igos सोनाय नै एक्र'बिक R1 Igos हेभि गोमखायो फैसा होआबानो नै बेसेबां हाल्ला खालामो बापरे बाप हेलौ ब्र हा एगार' टका ना किमान खुजि আছে फैसा होआबानो माने लामाखौ हगारा आरोखि ओरैबायदि नै लाखिजोबनानै दङ ओरैबायदि अख्रा गोजा गथ'फ्रा ओहै आस्ते आस्ते सौहैबाय हनै सासे खिबाव फैसा होआबानो हगार हरा आरोखि दायो फैसा होबाय ओमफ्राय फैसा होनानैसो हगार हरबाय आरोना नै
Ih, gaza gurufra. Dong जाहैबाय नै KTM 390 Adventure आरो नैबे जाहैबाय कुकु बर'नि बाइक बेनो KTM 390 RC आरो नैबे जाहैबाय V4 नै ओरै दं जाहैबाय Ninja 300 नै बारे जे Duke दङ आरो दङ जाहैबाय जोंना बस जिया आजाओ Oh my god, आखाइ साजोब्बाय फुरा अफरोड खालामनाया सल'फोर आंनि नैबे जायगायावहाय फैनाया माने दिनै फार्स्ट टाइम आरोना आरो बे ग्रुपजों फैनायाबो माने फार्स्ट टाइम आं ग्रुपनि नामखौ मिथिबावा जायखिजाया लेंबोबा फैबाय बबे साइडजों खाट्रासो लामाया जै गारि गंसे कार गंसे फैबाय माने एरायनो बुहुत खस्थ' आरोना Oh my god, khatra lama, very dangerous rasta guys, oh my god, astu faili baraya re baba, gernamat, oh my god, लामायावनो कार दोनथेना होबायना नै ओमफ्राय बिदिबाथाय एरायनो जायगायानो गैया एरायनो जायगाखौ मोना very dangerous lama कैसा जाएगा यार अरे यार आराम से चलो भाई पूरा ऑफ-रोड लामाया पूरा ढीला ओहो धीरे भाई लोग नहीं तो गिर जाएगा ओ माय गॉड पहली बार आया रे बाबा ओ माय गॉड ओए गिर जाएगा मैं ओयो ओ माय गॉड खतरा से लोग फरला या ओए बड़ी डेंजरस oh my god खतरनाक रास्ता है रे भाई लोग जिंदगियाव बेफोरबायदि लामायाव फैफेराखैमोन आङो oh my god वाटारफलबो दंलायनो वाटारफल नै लोगोफोर ओरै दं जाहैबाय वाटारफल दै बारनाय फिसानो बारगासिनो दङ दैयाबो लागाव सिखायल'नि बे R1M नि एक्जस्ट ना खतरनाकखा गोमसिजोबखायो फार्स्ट टाइम गाइस ओरै गोजौहाय पिकनिक जालादों नै बबे लामाजों सफैखो भले ओरै पार्टी फाइनालि जोङो जायगायावहाय मोनफैबाय दायो नै ओरैजायबो दङ नै पिकनिक जागासिनो दङ लामायानो एकदमबारे फिसाल' नै बाइक थांनायनि खुनु रोखोमसो हाबजायो बाइकआ
लामाया डेन्जारलै wah फिसा लुखानाय लामायानो बिदि थाबायनांगौ दंफां थंसेल' होदो आरो बिदि थाबायनांगौ आरो oh my god गोलैबाथाय सेस गलांखाबाय गाहायाव फुरा जाखावनाय लोंखावनाय नै एवगासिनो दङ संगासिनो दङ मा खालामनांगौ रिल्स बानायनांगौ गोरलै जाथिना जाथारलायबाय हइलें जार नुबाथाय गाखोनायल' रिल्स बानायनांगौ जाहैदों गाखो र' दे आंनाव नांफैगोन बोरैबा जाय देरहागोन बेयो माबा मोनसे बान्था मोनगोन ओमफ्राय जोङो गेलेगासिनो दङ दायो नै সেইটো ৰিস্ক ল'ব লাগিব সেইটো নগ'ল নেকি di sundi zaman udah ke sekolah ini ada ini फारसेजोंहाय जाहैबाय लुडो कम्पिटिसन गेलेगासिनो दं आरोना जाय देरहायो बेयो प्राइज मोनगोन दायो गेलेगासिनो दङ स' गाइस दायो जोङो जाबाय नै बिराद उखैबायमोन ओमफ्राय गासिबो जाबाय हरैबो जागासिनो दङ दैबो जागासिनो दङ नै ओमा गया इसलिए मेरा मन दुखु हो रहा है खालि चिकेन ना चिकेन एन्ड माछलि दायो जोङो जानोसै गाइस नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ नायनानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दायो जाबाय थानोसै माबायदि ओंख्रिया गोथावना गोथावना टेस्टि ना बिराद टेस्टि पिकनिकनि ओंख्रिया ओंखाम ओंख्रिया जोबाबो गोथाव जाखायो बिदिब्ला जोङो जाबाय थानोसै गाइस जागासिनो दङ नै ओरै पान्जा गेलेनो नागिरदों दायो नै दे खेलो One, थोड़ा सा बस ना चॉइस करना है 1 2 3 ধরা 3 2 1 टाइम अप ये हारिसे खासिया बैठ जा 1 2 3 निमिला विनर डिसाइड होगा ना नेक्स्ट किसी और के आपका बाकी कौन खेलेबो अरे तो ये मेरा फर्स्ट टाइम है ओ আমি নিজন খেলিম দে ও মালুম নেই भाई दुगा को किसी भाई नहीं इसके साथ होगा नया दुगा को किसी भाई नहीं मोरे ना हार जामे सबे विनर अब तो विनर गिजो भावे नहीं खनाय ना विनर ना कोनबा আছে यार प्लेयर পাঞ্জাব প্লেয়ার নিवन पांजा प्लेयर মই আছো কিন্তু বয়সত নিমিলে একদম লাষ্টৰ খেলিম ফাইনালত এজ লিমিট লাগিব লাগে নাই লিমিট লাগে ৰে বলো নিমিলে আমি এটা খেলি আমি এটা তোৰ বয়স কিমান एक मिनट दुबा रेडी है 3 2 1 गो लगा जोर लगा खम्बा जोर लगा जोर छोड़ना नहीं डिपाइस जगह আছে টাইম হলো ড্র এলবো টিল আউট কিন্তু टाइम अप टाइम अप या वन लगाओ रखा रेडी मैं आ रहा 3 2 1 गो खम्बा ए हो जा भाई बा लगा गेम चलो এইটো দিয়া এবাৰ তলত এবাৰ ওপৰত নাই वेट क्लास तो मिली से এতিয়া हाँ मैं हूँ छोटा वाला लेट्स गो यस
এনে হাৰিছে নেকি এনে হাৰিছে না নাই হাৰিলো সঁচাকে না মিছাকে সঁচাকে এখন গাড়ী লৈ যাবা লগাও দে 3 2 1 যা খালো গিলা বলে One, two, three, go! Come back! दायो माने जोंना लाकी द्र दंबो आरोखि ना लास्ट गेम बेयो नै लाकी द्र बयबो जमा जाजोब्बाय ओमफ्राय बाहायो जोंना गेलेसिगोन आरोना नै बायदि दङ दायो सोरनि खाफालावहाय मा मोनो नायनोसै एबार हेलमेट दङ नै যাৰ নামটো উঠিব সিয়ে হ'ব হেলমেটৰ উইনাৰ আৰু ইন কেছ অফ যদি বেটাৰ লাইক নেক্সট টাইম আহে তা সেকেন্ড চান্স আহিব বাট থাৰ্ড চান্স নাহে Okay. ঠিক আছে মিঠাপান কম ভিডিঅ' উঠাব बेहाय नाम दङ जायनि नामा बोखांजागोन ओमफ्राय नै बेहाय हेलमेट गंसे दङ बेखौ मोनगोन आरोना মিঠাপান কম Samad Buya बेयो हेलमेट मोनबाय সো হি হেলমেট देखाबाय আপনি ফেলা হোক সো আমি এতিয়া আমি লাকি ড্ৰৰ কাৰণে হেলমেট হেলমেটটো তেওঁক আমি দি আছো হেলমেট দি দে হেলমেট চক কংগ্ৰেচুলেশ্যনছ Thank you. সো এইটো লাগাইছিলে মোৰ এইটো আনেক্সৰ ৱেষ্ট পাউচ কোনে উঠাব এইটো উঠাই দিম হা 1 মিনিট কোনে উঠাব কোনে উঠাবটো কোনটো উঠাম কক ঠিক আছে এই যোনটো মই Yes, go. ইটো না ডাইৰেক্ট উঠাইছো ইটো হা ডাইৰেক্ট উঠাই সিটিং কৰাটো নহয় দে কুকুৰা নাই গেল বেটাৰ নেক্সট টাইম নেক্সট বেলে উঠাব কুকুৰা নাই গেল আৰু চান্স নাই তো উঠাই দিও আমাৰ নাম বি উঠাও এইটো মোক লাগা হৈছে নো দে বাইদেউ উঠাই দে Parthojit Das মই পালো অলমোস্ট পালো হৈ গ'ল मिक्स কৰি দিও গোটেই কিছিকো মিলানি নেবি मोनलाबाय नै मोनसे बेग मोनबाय आरोना नेबि পাই দিলো এইটো গাড়ী ডাঙৰ পাই বহুত ভাল লাগিল ঠিক আছে আচ্ছা এতিয়া এইটো হৈ গ'ল गियार रुबार फिल्टार गियार रुबार सेटा नै बियो मोनसे मोनबाय এইয়া কিবা আছে আমাৰ